सिगांसिनाव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ आं हामबायनोसै नैथियाव आङो बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रिखौ आं हामबायनो आंनि मुङा मिस इबिलिना नार्जारि आंनि गामिनि मुङा रायमना जेब्ला आङो 2018 मायथाइयाव आंनि जिबनाव मोनसे गिदिर बेबायदिनो जाथाय एबा जारिमिन जानानै थांदोंमोन बे समाव आङो ओरैबादि आङो गावखौहाय बेबायदिनो हमथानो हायि जादों आरो आङो बे समाव सानदों प्रभुआ आंजों लोगोआव गैया बेखायनो आङो बेबायदि अबस्थायाव आङो थानो गोनां जाबाय होननानै आं बेबायदि बिराद गोसोआव आङो सानदों आंनि जिबनाव बिराद दुखु फैदों बे समाव आंखौहाय बेबायदिनो गोबां बेबायदिनो मानसिफ्राबो आंखौहाय बेबायदि जाथायखौ लानानैहाय आंखौ बेबायदि हाजिरदावदों आङो सहायनो हायि बायदि जादों बे समाव आङो ओरैबायदि आङो बुंफ्लांदों गावखौहाय आङो फासि नांनानै थैनोसै आं मुलि लोंनानै थैनोसै आङो बेबायदि अबस्थायावनो आं गोलैखाबाय नालाय होननानै आं बेबायदि बिराद आङो सानदोंमोन गोसोआव बेबायदिनो जेब्ला आङो बेबायदिनो 2018 मायथाइनि डिसेम्बरखौ दानखौ आङो बारहोयो बेनि उनाव 2019 मायथाइयाव आङो बिराद बेबायदिनो इसोरनिफ्राय आङो गोजाननिफ्राय आङो गोजान जालांदों बेबायदिनो आङो मोनसे जायगायाव आङो थांदोंमोन गुवाहाटीयाव जे आङो बेयावहाय हटेल मेनेजमेन्ट आङो ट्रेनिंखौ आङो हैनो थांदोंमोन बेयावहाय आङो बेबायदिनो आंनि जिबनाव बेयावबो बिराद बेबायदिनो आनजादफ्रा सफैदों आरो बेयावहाय आनजादफोर सफैदों आङो जेरै आङो बे हटेल मेनेजमेन्ट ट्रेनिंखौबा आङो होनो हागोन हाया जादों आङो गोबां आंनि जिबनाव बेबायदिनो साननायफ्रा सफैयोमोन आङो बेबायदिनो स्टाडि खालामनो हागोन हाया आङो बेबायदि जादों बेबायदि अबस्था जानानै आङो बेबायदिनो आंखौहाय बेबायदिनो लोगोफ्राबो आंखौहाय बेबायदिनो आंखौ बुङोमोन बिनिखायनो आङो बेफोरबायदिखौ सहायनो हायैखायनो आङो न'आवहाय आङो फैफिननो गोनां जादों बे समाव आङो बेबायदिनो न'आव फैफिननानै आङो बिए सेकेन्ड सेमिस्टारखौ आङो फरायदोंमोन आङो एगजामखौबो आङो होदोंमोन बे समाव आंनि एगजामफोरा गासैबो रिजाल्टफोरा बेबायदिनो एगजाम होनाय मानि गासैबो बेक फैजोबदोंमोन बे समाव आङो रासिनै आङो इसोरजों आङो बेबायदिनो चेलेन्ज लादों आङो इसोरनि हाबायाव आङो थायो इसोरनि मेथाइफोरखौ आङो खनो अब्ला मानो इसोरा आंखौ हेफाजाब होआखिसै इसोरा आंखौ अनासै इसोरा आंजों गैले होननानै आङो बिराद आङो इसोरजों आङो चेलेन्ज लादों आङो बे समावनो आङो बेबायदिनो लोगोफोरजों बेबायदिनो गाज्रि बेबायदिनो बाथ्राफोर रायलायोमोन लोगोफोरनि सिगाङाव गाज्रि बाथ्राफोर आङो शेयार खालामोमोन गाज्रि पिकचारफोर नायोमोन लोगोफोरा जे आंनो गाज्रि पिकचारफोर हरोमोन आंबो लोगोफोरनाव बिहरोमोन बेबायदि नायै आङो जिउ खुंदोंमोन नाथाय आङो इसोरनो एसेबो थरथिंसेबो एबा 1 मिनिटबो आङो 1 सेकेन्डबो आङो इसोरनो सम होनो हायि जादोंमोन जे आङो प्रार्थना खालामनोबो आङो सम होनो हायि जादोंमोन प्रार्थना खालामब्लाबो गोसो साज्रां आङो खालामोमोन गिर्जायाव थांब्लाबो आङो मेथाइफोरखौ आङो मोजां रोखोमै आङो खननो हायि जादोंमोन आरो आङो गिदिरफोरनि खाथियाव थाब्लाबो आङो गावखौ मोखां लानो हायि आङो बेबायदि गावखौ संसाराव आङो बाहायदोंमोन बेबायदिनो आङो सासे बेबायदिनो इसोरा जे आंनि जुलिनि रादायखौ इसोरा दाबो थि खालामथ'वाखै बे समावनो आङो सासे सेंग्राजों बेबायदिनो जुलिनि रादाय आङो होलायोमोन बेबायदि रायलायलायोमोन आङो गोबां बेबायदिनो जेरै हौवा हिन्जाव जायाखै अब्लाबो हौवा हिन्जाव जानाय बायदि जोङो गोबां बाथ्राफोर शेयार खालामोमोन एबा जोङो गोबां बेबायदिनो गाज्रि खोथा रायलायोमोन बे समाव जोङो गोबां गाज्रि भिडिअफोर जों नायोमोन बे समाव आङो बेबायदिनो गोबां आङो पापआव गब्र'लांबायमोन बेबायदिनो 2020 मायथाइयाव जेब्ला आङो दुधनैयाव आंनि आदैनाव आङो थाहैदोंमोन बे समाव गोबां मानसिफ्रा बेबायदिनो मार्च एप्रिलनि समावहाय बेबायदिनो लकडाउन जानानै आङो बेयाव थांनानै आङो गारि बन्द' जानानै आङो फैनो मोनाखै बे समाव ओरैबायदि गिर्जाबो हाबनो मोना मुंबो हाबनो मोना बेबायदि
बेबायदि अबस्था जादों बेबायदि समाव मानसिफोरा बेबायदिनो गोबां इसोरनि फिसाफोरा इसोरखौ गाबज्रिदों बेराम जानायजों गोबां इसोरखौ बेबायदिनो इसोरखौ नांगौ होननानै बिसोरो गाबज्रिदों बे समाव अब्ला आङो बे समाव गोबां संसारनि पापजोंसो आङो गब्र'नानै दंमोन गोबां संसारनि हास्थायनाय लुबैनाय गाज्रि गाननाय जोमनाय गासै जानाय लोंनाय गावखौ देलायनाय गावखौ बेबायदिनो साननो रोंनानैबो आङो साननो हायि बायदि आङो आंनि मेलेमा बेबायदिनो बन्दी खानानै दोनजादोंमोन बेबायदिनो साननो हायि जादोंमोन बे समाव आङो गोबां बेबायदिनो लोगोफोरजोंबो आङो बे समावबो आङो गाज्रि खोथा रायलायोमोन बे समाव जोङो न'खर फेल'शिपबो बानायोमोन बे न'खर फेल'शिप खालामनाय समाव आङो बेबायदिनो इसोरनाव आङो बिनाया बियोमोन नाथाय गोसो जिउजों आङो बियामोन बे समाव आङो बिबथैफोरजों आङो गोबां न'खर फेल'शिपबो बानायोमोन बे समाव आङो बेबायदिनो गाज्रि सभाब सरित्रखौ लानानै आङो इसोरखौ गाबज्रियोमोन नाथाय आंनि गासैबो बेबायदि गाबज्रिनायखौ इसोरा हामजायाखै इसोरा आंनि बेबायदि गाबज्रिनायखौ इसोरा मोजां मोनाखै बे समाव बेबायदिनो 2020 मायथाइनि अक्ट'बर दाननि जे 1 तारिख 2 तारिख बे समाव आंनि आथिंफोरा बेबायदिनो मिजौ जेननो हमबाय बे समाव आङो बेबायदिनो गोबां आंजोंहाय बेबायदिनो पास्टरफोर बेबायदिनो कन्टेक्ट नाम्बार दं बिसिनावहाय आङो कल खालामनो गोनां जाबाय अब्लासो आङो इसोरखौ नागिरनो गोनां जाबाय बे समाव जेब्ला आङो गाज्रिखौ मावनानै उन्दुदोंमोन बे समाव इसोरा आंखौ बेबायदिनो सोफनाय फैदों बेबायदिनो इसोरा आंखौ सिमांजों मोगथांजों इसोरा आंजों रायज्लायदों गुफुर हि गाननाय जेब्ला आङो बे गाज्रिखौ मावनानै उन्दुदोंमोन बे समाव इसोरा बुंदों ओइ इबेलिना फिसा नोङो सिगां आंनि अननायाव नोङो दंमोन फिसा दिनै नोङो बे गाज्रिखौ नोङो हामजाबायब्ला बे गाज्रियानो नोंनि जाबाय फिसा होननानै बे समाव इसोरा आंजों रायज्लायनानै बियो थांफिनदों बे समाव आंनि गोसोआ ओरैबायदि गाबखांनो हमदों ओरैबायदि गाबनो हमबाय बे समाव आङो गावखौ आङो इसोरनो हर गेजेर जाबायमोन हरनि बेबायदिनो 12ता 1तासो जाबायमोन बे समाव आंनि गोसो गोरबो जिउजों आङो गाबखांदों फोरबु जिसु दिनै आङो नोंनि नोजोराव आङो उदायि पापिष्ट मानसि जाबाय नोङो आंखौ मा साजा होदो फोरबु बेनो नोंनि आंखौ साजा होनायनि सम प्रभु नों आंखौ साजा होदो अब्लासो आं नोंखौ मिथिसिगोन प्रभु नों आङो सम होदो आफा सोलायनो हानायनि सम होदो होननानै आङो बे समाव आङो इसोरनाव आङो बिबाय थायोमोन आङो गाबबाय थायोमोन बे समाव आंनि आथिंफ्रा बद मुनि जादों हाजार डक्टरफोरनाव थांदों मुलि लोंदों नायजाहैदों हाजार थाखा गारदों अब्लाबो बे आथिं मिजौनाया हामाखै बे समाव आङो ओरै थांलाय आङो जादों बे समाव आङो जेब्ला बेलासिनि 4ता जायो बे समाव आङो बिमादैजों आङो बेबायदिनो मैगं सायफादोंमोन बे मैगं सायफानायाव आङो मोनसे जिनिसखौ आङो जानो नागिरदोंमोन बे जिनिसखौ जानो नागिरनायाव आंनि खर'आ ओरैबायदि गोलैहां जाबाय मादै आङो बेबायदि अबस्था जाबाय अन्नानै आंखौ डक्टरनाव लांदो होननानै मोनायाव आंखौ डक्टरनाव लांबाय ओरैबायदि डक्टरा आंखौ बुंबाय गाबोन फुङाव फैदो ब्लाड टेस्ट बानायनो होननानै आंखौ लिंहरदोंमोन डक्टरा बेखायनो आंनि बिमा बिफायाबो आंखौ लिंहरबाय न'आव फैदो होननानै बे समावसो इसोरा आंखौ बिनिफ्राय बुनानै लाबोदों जिसुआ जेरै आङो जेब्ला न'आव फैयो आङो डक्टरनाव थांदोंमोन डक्टरनाव थांनानै आङो जेब्ला नभेम्बर डिसेम्बर बेसिमाव आङो बिराद सैनांदों जेब्ला आङो डक्टरनाव थाङो अब्ला बे डक्टरनाव थांनानै आङो फैनानै एसे आङो मोजां जाहांबायमोन एसे मोजां जाहांनायाव आङो गोबां आङो बेबायदिनो आरोबाव आङो बेबायदिनो संसारनि बायदि पापाव आङो थांफिनबावदोंमोन बेबायदिनो गाज्रि बेबायदिनो भिडिअ कल रायलायनाय लोगोफोरजों गाज्रि रायलायनाय बेबायदियाव आङो थांफिनबावनो गोनां जादोंमोन आङो गावखौ हमथानो हायैयाव गावखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव आङो बेबायदि थांफिनबावदोंमोन बे समाव इसोरा आंनि बायदि दुगा गोसो बेखौ नायनो हायैयाव इसोरा दिनै आंखौ बिराद अनो इसोरा दिनै आंखौ अननायजों बेबायदिनो आंनो मोनसे बेरामखौ बियो होदों जेरै टाइफयड एबा जन्दिस आंनि मोदोमाव जन्दिसआ 420 जाबायमोन अब्ला
जे मोनसे डक्टरनाव थांदोंमोन बे डक्टरा फोरमायबाय नोंनियाव जन्दिसआ 420 दङ होननानै फोरमायबाय अब्ला आंनि गोसोआव इनायनो गिखांनाय फैबाय बे समाव जेब्ला आङो बे समाव जानोबो हाया लोंनोबो हाया उन्दुनोबो हाया जादों आंनि गासैबो मोदोमफ्रा ओरैबादि बुनो हमदों मेगनफ्रा ओरैबादि बुनो हमदों जानो हाया लोंनो हाया मोनायाव मोजां अबस्थायै आं उन्दुनो हायामोन ओरैबादि आङो गाज्रि सिमां नुयो आंखौ बेबायदिनो सिमांफ्राव सैतानफ्रा आंखौ बेबायदिनो गोबां बेबायदिनो रोखोमनि आंखौहाय लांनो हास्थायबाय थायोमोन एबा बेबायदिनो गोबां बायदि रोखोमनि गोबां बायदि हौवाफोरनि महर लानानै आंखौ सैताना लांनो फैबाय थायोमोन बे समाव आङो गोबां उन्दुनो हायि जानो हायि अबस्था जादों आंनि आथिंफ्रा बेबायदिनो बुलांनो हमदों बे समाव आं इनायनो गाबदों बे समाव आङो ओरैबायदि आं बबेयाव थांला गोजोननाय मोनबावगोन बबेयाव आङो सोरजों आङो रायज्लायनानै आं गोजोननाय मोनबावगोन बे समाव आंनि गोसोआ ओरैबायदि आन्दायखांदों आङो गोबां बेबायदिनो आङो जानोबो हाया लोंनोबो हाया जादों बे समाव आङो सासे लोगोनाव सानसेखालि फुङाव आङो बेबायदिनो आंनि गामि खाथिनि लोगो बे लोगोआबो बेबायदिनो बे देशआव थाहैयोमोन बे लोगोनाव आङो कल खालामबाय फुङावनो आं कल खालामबाय बे लोगोआ बेस्रा गावहा डिउटियाव थांनांगौ टाइम जाबायमोननो अब्लाबो आंनि कलखौ थिखोनानै बियो बेबायदिनो थिखोबाय बे समाव आङो बे लोगोखौ बुंबाय ओइ लोगो आङो बेबायदि अबस्थायाव आङो गोग्लैबाय आङो बोरै आङो फाहामजानायखौ मोनबावगोन आङो मा राहा दंबावो अन्नानै नोंथाङा मा मोनसे राहा लामा दिहुननानै होदो आं हाजार डक्टर अजाफोरनाव आङो थांबाय अब्लाबो आङो हामाखै आङो बेबायदिनो गुबुन धोरोमनि हिन्दु समाजनि मानसिफोरजोंबो आङो बेबायदिनो जन्दिसफोरखौ आङो बख'हैजाबाय अब्लाबो आङो हामाखै आं मा राहा खालामबावनो होननानै आं बे लोगोनाव जेब्ला बुंहरो आंनि गोसोनि खोथाफोरखौ आङो बिनि सिगाङाव प्रप'ज खालामो बे समावहाय लोगोआ आंखौ बुंबाय जे बेबादिनो गहपुरनि सासे आयं रन्जित होननाय दङ बिनाव नोङो कल खालामदो होननानै आंखौहाय बुंबाय बे लोगोआ आंनो बे नाम्बारखौ हरबाय बे समाव आङो बे आबौनाव आङो कल खालामबाय बे समाव आङो आबौनाव कल खालामनाय लोगो आबौआ आंनि कलखौ थिखोबाय बे समाव रायज्लायबाय आबौआ आंनि थाखाय प्रार्थना खालामनानै हरबाय आङो बे समा रबिबार सानमोन जेब्ला आङो फार्स्ट टाइम आङो आबौखौ लोगो मोनजेनदों बे दिना रबिबार सानमोन बे रबिबार सानसे बारलांबाय बिनि अखानायै आबौनाव आङो कल खालामबावबाय प्रेयार खालामजानो थाखाय बे समाव आबौआ बुंबाय आबै नोंजों आंहा गोबां खोथा रायज्लायनांगौ दङ होननानै आबौआ आंखौ बे समाव बुंबाय अ आबौ दे बुंदो दे होननानै बुंबाय बे समाव आबौआ दिनैहाय सम गैथ'ला आबै गाबोन आं खोन्थासिगोन नङा आबौ नोङो दिनैनो दानो नोङो बे बाथ्राखौ नोङो फोरमायदो आबौ आङो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला नोङो फोरमायनानै होदो आबौ होननानै बुंबाय आङो बे समाव आबौआ गासैबो आंनि पाप मावनाय गासैखौबो आबौआ फोरमायनानै होबाय जेरै आङो संसाराव माबायदि जिउ खुंदोंमोन संसाराव आङो माबायदि आन्दायदोंमोन बे समाव आंनि गासैबो लाइफ स्टाइलखौ जे जिसुआ बे आबौनि सिगाङाव गासैखौबो जिसुआ रोखा फोरमायथिनानै होजोबदों बे समाव जेब्ला आबौआ आंनो फोरमायनानै होयो आबै नोङो बेबायदि नोङो रायज्लायनायजों नों गाज्रि रायज्लायनायजों गाज्रि भिडिअ नायनायजों गाज्रि बेबायदिनो रायज्लायनायजों नोङो बिबिसारि पापआव नोङो गोग्लैबायमोन आबै नोङो 2 टाइम नोङो बिबिसारि पापआव नोङो गोग्लैबायमोन आबै नोङो खनसे बिबिसारि थांबावलानो नोङो सिखांफिननो हानाय नङामोन होननानै बे समाव आबौआ आंखौ जेब्ला बुङो अब्ला आंनि गोसोआव इनायनो गिखांनाय फैदों गाबखांनाय फैदों आङो बेबायदि पापआवसो गब्र'नानै दङ बेखायसो आङो संसाराव बेबायदि आङो सैनांदों होननानै आंनि गोसोआव बिराद गिखांनाय फैदों बिराद गाबखांनाय फैदों बे समाव आंनो गासैबो आंनि पाप मावनायफोरखौ आङो जेब्ला मोनफा मोनफा आङो सिमान लायो बे समाव इसोरा आंनि गासैबो पाप मावनायफोरखौ इसोरा क्षमा होजोबो ओइदिनखालि मोनायाव आङो बेबायदिनो बिजा जे आबौनि सिगाङाव आङो गासैबो पापखौ आङो सिमान लाजोबो बे समाव इसोरा आंखौहाय बेबायदिनो मोनसे मैला गैयि सि बे सिखौ इसोरा आङो मोनायाव उन्दुनायाव सिमाङाव आंनो गानहोदों बेबायदिनो
बिनि दिनै आङो बे समाव आङो बेबायदिनो इसोरनाव आङो बेबायदिनो फैनो हादों। बेबायदि आबौनि दुआरै आङो दिनै आबौनाव इसोरा थानानै दिनै आंखौ बेबायदिनो इसोरा दिनै गावनियाव लाबोफिनबाय। बिनि थाखाय आङो आबौखौबो आङो आंनि गोसो गोरबो जिउजों आं रोजा रोजा हामबाय होनो आरो आङो आंनि गोसो गोरबो जिउजों आङो इसोरखौ आङो रोजा रोजा हामबाय होनो आंखौ बेबादि एसे मोजां इसोरा आंखौ लाबोफिननायनि थाखाय। आंनि गासैबो बेबायदिनो बेरामफोरखौ दिनै इसोरा सानफानि सानफा दिनै मोनफा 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 बेबायदिनो सानफा सानफा आंनि गासैबो बेराम आजारफोरखौ दिनै इसोरा बेबायदिनो सोखानानै होबाय। बिनि थाखाय आं इसोरखौ आङो हामबाय होनो। आंनि आंगोनि फंबाय बिनानाव जोहोलाव सिख्लाफोर सोरबा आं बायदि संसाराव गोजावनानै दङब्ला आं बायदि संसारनि पापजों गब्र'नानै दङब्ला संसारनि लोंनाय जानाय फेनायफोरजों संसारनि बिबिसारिजों गोबां बेबायदिनो मबाइल नायनायफोरजों गावखौ संसाराव बेस्थ' खालामनानै दङब्ला गावखौ इसोरनो सम होनो हायाखैब्ला बाइबेल फरायनो थाखाय टाइम होनो हायाखैब्ला अन्नानै इसोरनियाव फैदो। गावखौ बाइबेल फरायनो थाखाय गावखौहाय बेबायदिनो सम होदो, समखौ लादो। इसोरखौ गाबज्रिनो थाखाय समखौ लादो। जेरै बिमा बिफाफोरा संसारावहाय फिसाफोरखौ मोजां जाजानो लुबैदों, गियानफोरखौ आखलफोरखौ मोजां सोलोंजानो लुबैदों। बेनिखायनो आंगोनि जोहोलाव सिख्लाफोर बिमा बिफानि फोरोंनायखौ बिमा बिफानि बानजायनायखौ लादो। दिनै बोथोरा जोंखौ नेनानै थालिया, दिनै जिसुआ जोंखौ लांनो फैसिगोन। जेरै जोङो बेबायदि पापआव गब्र'नानै थायोब्ला जेब्ला जिसुआ लांनो फैगोन अब्ला जोङो जिसुनि सिगाङाव जोङो मा मोखाङै जोङो नुजागोन। बिनिखायनो जोङो जेब्ला जिसुआ जोंखौ जोमैनि रराव लांनो फैगोन बे समसिमाव जोङो जिसुजों थांफानो हानाय बायदि जोङो गासैबो जोङो गोसोखौ सोलायजोबदो। आंनि फंबाय बिनानाव आरो आंनि बिब'फोर गोबां बेबायदिनो आंनि बिमा बिफाफोर नोंसोरबो सोरबा सोरबा बेबायदिनो संसाराव गोजावनानै दङब्ला नोंसोरबो अन्नानै जिसुनियाव फैदो, जिसुनो गथायदो, गाव गावनि फिसाफोरखौ गथायदो अन्नानै। बिनिखायनो आं गासैखौबो आङो खावलायो। आंनि लाइफ आंनि टेस्टिमनिखौ आङो बेयावनो आङो फोजोबनाय जाबाय।